दिनै जोंहा गावनि गेजेराव हिंसा हिंसि एना एनि जानांगौनि जेबो खोथा गैया मोनसेल' लामाया बिथांमोनखौ जोङो साइड खालामथ'नांगोन आरो गुबुन मोनसे खोथा रायजोफोर खौसेथिखौ जों बयबो लुबैयो नङा होमब्ला बर' हारिया खौसेथिखौ लुबैयो दिनै खौसेथिखौ लुबैनानै बेसेबांबा दाङाबाजि जानायनि उनाव एनडिपि प्रग्रेसिभ एनडिपि दैमारि ग्रुप जों दुलाराय बर' फरायसा आफाद गोबां हान्जाफ्रा खौसे जाबाय मोजां मोनदोंना मोनाखै आं सोंनो नागिरदों मोजां मोनदोंना मोनाखै खौसे जानायखौ बयबो मोजां मोनदों दुलाराय रायजो राजायानो मोजां मोनदों नाथाय दिनै बे खौसे जायोब्लासो गभर्नमेन्टआ जोंनि खामानिखौ मावनानै होनांगोन आरो बिथांमोननि गोसोआव माबा साननाय दङबाबो हारिनि सार्थखौ दिनै बावनानै एनडिपि प्रग्रेसिभआ बेबायदि समाव दाख्लै गरेस्वराव थांनानै बहाबा मिटिं गाहैनानै सिबा बुंदों बे दुलाराय बर' फरायसा आफादा गोदो एबसुनि लिडारफोरखौ बुथारग्रा उमुखखौ बुथारग्रा एनडिपिजों लोगो जानानै हारिखौ ध्वंस खालामनो नागिरदों होननानै बुंदों दा मानगोनां रायजोफोर बर' हारियाव बेबायदि थासारिया गोबां जालांखादों जों गावबा गावनि गेजेरावनो बुथारलायनाय खास्रि बिस्रि गोबां दुखुनांथाव थासारिया जोंनि गेजेराव जालांदों नाथाय जों बेखौ बावथ'नो लुबैयो साननैसोनि थाखाय बावनो लुबैयो बे गारायखौ जोङो फाहामनानै लाग्रोनांगोन बे गारायखौ फाहामना लानो थाखायनो दिनै जोङो गावबा गावनि गोसोआव माबा साननाय दङबा ज्राब गारनानै बिदा फंबाय जोङो खौसे जानानै दावगालांगोन आरो बेखौ दिनै हाग्रामा महिलारिमोना मोजां मोनाखै गावसोरजों जौ बेदर लोंफायोबा बिथांमोना मोजां मोनो जायफोर बिथांमोननि बेबायदि आखलफोरखौ मोजां मोना जायफोर गोरिब गुन्द्रानि खोथा बुंग्रा खनले खावलायनायनि उनावबो बिथांमोना जोंजों रायलायाखै जों लाइजाम हरदों खौसे जानोसै बिथांमोना रायलायाखै मानो खौसे जानो जों बायदि गोरिब गुन्द्राफोरजों खौसे जायोबा थाखा फैसा होनांगोन होननानै बिथांमोना गियो ओंखायनो खौसेखौ बिथांमोना लुबैया नंखायनो रायजोफोर आं नैबे खोथाखौ बुंनो नागिरो खौसे जानायनि लामाया जोबोद गुसुं आरो जोबोद खाथियाव सफैबाय जोङो 30-40 बोसोर खौसे जानो हायाखैमोन नाथाय खौसे जानायनि लामाया जोंनि खाथियाव सफैबाय आरो एकदम खाथिथारसै माबायदियै 17 बोसोर बिपिए बा सरकाराव थानाय समाव सरकार सालायनाय समाव बिथांमोना गोसोबा रायजोखौ खौसे खालामनो हागौमोन नाथाय बिथांमोना गोसो गोरबोजों खौसे खालामनो नाजायासै ओंखायनो खौसेया नैबे लामाजों फैगोन बिथांमोना इलेक्सन देरहानायजों खौसेया फैनाय नङा बिथांमोना जुदि इलेक्सनाव जेनोबा अखानायैनिफ्रायनो खौसेनि थाखाय बिथांमोनानो फैग्रोगोन आरो खोथा गैया बायदिसिना नांलाय खमलाय खालामनांगौनि खोथा गैया बर'नि बिजाथि उरखाव गोरा ब्रह्मनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै बिथांखौ देरहाहो अखानायैनिफ्रायनो खौसेथिनि बाथ्राया बर' हारियाव बिथांमोननि हारिनि खौसेथि हारिनि उदांस्रि हारिनि जौगानाय बिनि थाखाय जों जेबो सानाखै नाथाय गाबोन समफोराव जुदि जों इलेक्सन देरहा जों बिथांमोनखौ बजबनानै लागोन मानोना जों बिथांमोनखौ दाबो बिदा फंबायनि नोजोरजों नायो बिथांमोनासो जोंखौ सुथुरनि नोजोरजों नायो जों बिथांमोननि बोरै सुथुर जानो हानो जों हारिनिसो खामानि मावदों बिथांमोना जुदि गावनि उदैनि खामानि मावदोंबा जों मिथिया जों हारिनि खामानि मावदों दा बेनिखायनो रायजोफोर दालालि बेपारि आंबो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों आं रायाखै फांसिखौ जोङो दाख्लैबो बैसागुआव निमाहा बिखाबाय आङो हाग्रामा महिलारि सारियाव माबाफोर दुखुफोर होबाय बायदोंबा निमाहा हो जोंनिफ्राय बैसोआव देरसिन होननानै बैसागुआव जोंहा निमाहा बियो नालाय खुलुमलायनानै आङो निमाहा बिदों निमाहा बिनाया जेबो नङा रायजो आथिं हमनाया जेबो नङा आथिंखौ हमथारनांगोन आङो जिल्ला एबसुखौ खावलायगोन दाबो बैसागु सोलिगासिनो दङ बैसागु सोलिदों जोंहा साब्रै साबासो बैसोगोरा आइजोखौ सिगाङाव लाबोनांगोन आरो बैसोगोरा जोंहा हौवाफोरखौ सिगाङाव लाबोनांगोन आरो दैदेनगिरिफ्रा बयबो खुलुमनांगोन आं खावलायनाया बेनो जे बिथांमोना मा बुंदों बेपारि जाथिखौ फानबाय प्रमद बर'आ दा रायजोफोर जाथि फाननाय दखानखौ खिन्थु आं नुवाखै नोंथांमोना नुदों आं मिथिया थाव फाननाय संख्रि फाननाय बेदर फाननाय दखानखौ नुदों आङो जाथि फाननाय दखानखौ आं नुवाखै रायजो दा ओंखायनो आङो खावलायदोंसो आङो 10 बोसोर जाथि फानबाय होननानै आंखौ बुंबाय जोंहा हाग्रामा सारा ओंखायनो आं खावलायदोंसो बैसागो जोबोबा इलेक्सन जोबोबा अननानै हाग्रामा सारा आंखौबो लांफानांगौ खनसे जे जाथि फाननाय दखाना बबेयाव दङ आंखौ दिन्थिनांगौ खनसे नायनो मोनाबा जिउआव गोजोननाय मोननाय नङा आङो जाथि फाननाय दखानाव जिहेतु बिथाङा गोबांबार थांबाय होननानै आं बिथांनो खावलायदों आरो आं दिनै बेंटलनिफ्राय खावलायबावदों आरो लोगोसे हायोबा
जोंहा चन्द्रन ब्रह्म बिथाङाबो लोगो लाफायोबा मोजां ज' थांगोन बिथां थाफाबा साहस जाबावगोन जाथि जानाय जाबावगोन नैथिया जाबाय एनडिबिजों एबसुजों दंफां फाननानै इलेक्सन गेलेनाय दंफांखौ एनडिबि एबसु नङा बन फानना जाग्रा जोंहा रोजा रोजा बिदा फंबायफोर दङ दिनै बिथाङा बन फाननायनि खोथाखौ जुदि रायखांनो रोंबायबा आं सोंदों 17 बोसोर बोसोरसे बोसोरनै नङा 17 बोसोर बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै सालायबाय आरो दासिम 5,000 कोटिनिफ्राय बांसिन थाखा फैबासै मानो होनो लुबैयासै मानो होनो नागिरासै आं बेखौसो सोंनो नागिरदों जायफोर दिनै हावरिया गैजारोङै बेसेबांबा खस्थ' खालामनानै हाग्रायाव थांनानै बन लायनानै फाननानै माइरं दैरं बायनानै जादों गथ'फोरनो लेखा बायनानै होदों जि जोम बायनानै होदों बै मानसिफोरनि खोथाखौ बिथाङा बुंनो बुंबाय जे बन फाननानै जानायनि खोथाखौ बुंनो हाबाय नाथाय बै फंबाय बिदाफोरखौ बुंनो हानांगौमोन आदा आं चिफ जाबाय आंबो जांख्रि हांदोंमोन बर' हारिनि उदांस्रिनि थाखाय बै आंबो फै बन फाननाङा मानो हराव बन दानैनांगौ फै आं अमानि लन होगोन आं दाउनि लन होगोन आं बोरमानि लन होगोन खै थाखा नांगोन नोंनो मैगं थाइगं गायनानै जा मोसौ बायनानै हालेव आं फैसा होगोन बुंनोथ' हायोमोन रावबो सासेनो बुङाखै सनमान होनो हायामोन नामा गावहा श'रुम बानायनानै लाबाय गावनि नांगौमानिखौ बानायनानै लाबाय मानो बेंटल थुक्राझार इलेक्सनबाल' भट बिनो फैयो रायजो राजाफोरखौ सिगियो जों पावाराव फैयाबा हानि पाट्टा मोननाय नङा जों पावाराव फैयाबा सेल्फ हेल्प ग्रुपआव फैसा मोननाय नङा नोंनि सेल्फ हेल्प नोंनि आसा खालामनानैसो संसार जादों नामा रायजोफोरा नोंबो आसा खालामनानै नों गैयाबाबो रायजोआ थांना थागोन नों थाबाबो रायजोआ थांना थागोन नाथाय नों मन्त्रि जानानै मानो सासे सानै बर' गोरिब हावरियाफोरखौ मानो नायाखिसै बिसोर दुखुनांथाव जादों दिनै जोंनि आइजोफ्रा बेसेबांबा खस्थ' खालामो न'आव ओंखाम संनाय जि दानाय मैगं मैला नागिरनाय आरो बेजों लोगोसे जोंनि आइमोना जोंनि बिब'मोना दिनै बाजाराव मैगं थाइगं फाननो गोनां जायो ओंखाम जानो थाखाय बिखौबो जेबो नङा मैगं थाइगं फानबाय जि फानबाय दख'ना फानबाय जेबो नङा नाथाय हाजार हाजार आइजोफ्रा टाउन सहराव जौ फानना जानो गोनां जादों मानो जौ फानना जाग्रा आइजोफोरखौ नायाखिसै 17 बोसोराव मानो नायाखिसै ओंखायनो आं बुंदों रायजोफोर पार्लियामेन्टआथ' सोलायखानांगोन बिटिसिआवबो सोलायनांगोन आरो बिटिसिआव गोदान सरकार फैयोबा फार्स्ट बोसोरसेनि गेजेराव बन फानग्रा आरो जौ फानग्राखौ बन्द' खालामनानै बिथांमोनखौ फार्स्ट जोङो माबा नङा माबा लामा होनांगोन हायिनि जेबो खोथा गैया हाजार हाजार कौटि थाखा फैयो दिनै 30 कौटिजोंनो कार्बिफ्रा जौगानो हादोंबा 60 कौटिजोंनो मिसिंफ्रा जौगानायनि खामानि मावनो हादोंबा 600 कौटि घन्टा लेक्सारि बा 25 मिनिट जों होनो लायो मानोना बुंनो हानाय जेबोआनो गैया मावाखैबा जेबो मा बुंनो मावबासो बुंनो हागोन जेबोखौनो मावाखै मा बुंनो ओंखायनो फैबाय रायै समखौ बारहोबाय उनाव रायजोफोरखौ थगायबाय रायजोफोर भटआ होदो देरहाबा जों ओरै मावगोन होननानै भटखौ होनो थिननानै हेलिकप्टार लानानै भट थांबाय बहा मोनदों बे फैसाफ्रालाय बबेनिफ्राय फैदों बे फैसाफ्रालाय माला नेशनेल पार्टिफ्रा करोड़ दङ बिपिएफनि फान्डआव बेसेबां थाखा दङ पार्टि फान्डआव रायजोफोरनो खोन्थाबाय रायजोफोरनो खोन्था दिनै बिथांमोना खोन्थानो हाया रायजोफोर दा नंखायनो दिनै बिथांमोना जेफोर खोथाखौ बुंदों बे खोथाफ्रा बेस जेबो माने ओंथि गैयै खोथाफोरखौ बुंनानै राजखान्थि खालामनो नागिरो ओंखायनो रायजोफोर दिनै जाथिखौ थगायबाय माबा माबि आलादा रायजो गैयाखै मा गैयाखै ओरै बुजिदों नों मा खालामदों दिनै ओरैबायदि बुंबाय मोनद' हारिया एसटि जानांगौ दिनैनो जानांगौ गाबोननो जानांगौ एसटि जानायनि उनाव नोंनि फिसा फिसौआ साख्रि मोनगोन ना मोना नोंनि फिसा फिसौआ एडमिसन मोनगोन ना मोना स्कुल कलेजाव दिनै 10% मोनदों बै जौगानाय हारिफ्रा फैयोबा बेखिनिखौबो मोननाय नङा नोंनि हारिया एसटि जानाङा होननानै आरो बिथांमोना गावसोरनि फिसा फिसौआ बेसेबां गिदिर जाखाबाय फरायनायाव फरायसिगोन थाखा फैसानि जेबो आंखाल गैया गाबोन साख्रि मोनसे ओंखारोबा जोंनि मानसिफ्रा बायना लानो हाया सुखिदारनि साख्रियाबो 5 लाख 6 लाख बिसोरा कौटि होनानै बायना लानो हानाय थाखा जाखाबाय ओंखायनो दिनै गुबुन हारिया एसटि जानांगौ जौगानायफ्रा बे खामानि बे खोथाफोरखौ दिनै नोंथांमोना दिनै संसारखौ दिनै जागासिनो दङ बिनिफ्राय जों उदांस्रि जानांगोन आलादा रायजोखौ मानो बिदों सोरबा सासे सानै मानसिखौ धोनि खालामनो नङा दिनै बेसेबांबा हावरिया बेसेबांबा गोरिब गुन्द्रा दिनै जोंनि आइमोन जोंनि आबौमोन जोंनि बिमा बिफाफ्रा जेरैबायदि संसार जानांदों दिनै हादाराव फैनानै मायाव फैनानै बै खाफालखौ सोलायनो थाखायसो आलादा रायजोखौ बिदों ओंखायनो बड'फाया बुंदों जोङो आलादा रायजोखौ बिनि थाखाय नांगौ जों गावनि खाफालखौ गावनो दानानै जाहाथे लानो हायो बिनि थाखाय आलादा रायजोखौ नांगौ ओंखायनो आलादा रायजोनि सोदोबखौ लानानै गेलेजाया रायजोफोर जोबोद दुखुनांथाव बेयो लाजिनांथाव
ओंखायनो गाबोन समफोर फैगोन फैनानै बायदिसिना खोनागासिनो दङ जोङो आगोलनिया एसे खमायबाय मानसि गैया पुरा क'क्राझारनिफ्राय तामुलपुरसिम बर' हारि आफाद रायजो राजाया 100 आव 100 खौसे जाबाय दा दिनै बिपिएफआव थाग्राफ्रासो लाजिग्रा जाबाय मोनसे समाव जों बुजिनो हानांगोन मानोना नोंथांमोननि उदैया बुंनाय माने नोंथांमोना रां रुफा खामायनाय माने रायजो राजानि उदैया बुंनाय नङा रायजो राजाया गोरिब गुन्द्रा जानानै थालांजोब्बाय आरो बिनि थाखाय दायनिगिरिया खिन्थु नोंथांमोना बे खोथाखौ बुजिनांगोन रायजोफोर ओंखायनो आं बे खोथाखौ बुंबाय बारा गोलाव बुंला बर'आव हारसायाव फंनैसो बुंनोसै जोबथारनायाव फंनै खोथा जेरावबो बुंगोन बेयावबो बुंगोन खस्थ' खालामनानै संसार जागोन रां रुफा खामायनाया जोबोद खस्थ' न'खर सामलायनाया जोबोद खस्थ' नाथाय बिनि गेजेरजोंनो गथ'फोरखौ लेखा फरायहोनो दाबाव रायजोफोर बर' हारिखौ मुलुगाव गेदेमा हारि जौगानाय हारि महरै गायसननो लेखा फरायथारनांगोन लेखा फरायनायनि अनगायै गुबुन लामा गैया ओंखायनो बयबो आइ आफाखौ आं खावलायदों जाय जि थासारियाव थाया मानो गथ'फोरखौ लेखा फरायहोनायाव खुनु दिन जाहाथे फासयनानै थाया बिनि उनाव मोनसे खोथा आं बुंबावनो सानदों बे जाबाय आखल आखु दानाय जोंनि उन्दैफोरखौ मोजाङै आखल आखु दा दिनै गोरिब गुन्द्रानि न'खराव एखनबा संख्रि बानलुनि नांलाय खमलाय जायो बेनो गथ'फोरनियावबो थाङो आखला ओंखायनो जोङो नांलाय खमलाय खालामनाङा अनलायनानै संसार जा जेंनाया जोंहा दङ नांगौ बायदि जों जानो हाया नांगौ बायदि लोंनो हाया नाथाय नांलाय खमलाय खालामनानै न'खर संसारखौ जोङो बेले बेजे खालामनाङा आं नोंथांमोनखौ खावलायगोन जेसेबां हायो अनलायनानै संसार जा अनलायनानै संसार जायोबा गासैबो जेंना जेंसिखौ जों बारलांनो हायो रायजोफोर गासैबो जेंना जेंसिखौ बारलांनो हायो बेखौ जाहाथे खालामो आरो उन्दैफोरखौ ओरैबायदि आखल आखुखौ दानांगोन अननांगोन नोंथांमोना जाहाथे देरनानै गाबोन कलेज फरायनो थाङोबा इउनिभार्सिटि फरायनो थाङोबा गुबुन जायगायाव खामानि मावनो थाङोबा गाज्रि लोगोफोर मोनोबा गाज्रि मानसिफोरजों लोगो जानो गोनां जायोबा नैबे खामानिखौ मावबा आंनि आफाया गोरबोआव दुखु मोनगोन आं बे खामानिखौ मावा बेखिनिखौ साननो हानाय जखानि नोंथांमोना गावनि गथ'नि आखल आखुखौ दानानै हरायजोबो आं दामखौ खुलुमदों बेखौ जोंनो नांगौ हारिनि थाखाय आं दामखौ खावलायबाय ছোট রাইজ আমার অসমীয়া ক'বৰ কাৰণে ইউনি বহুত নেতৃবৃন্দ আছে তেখেতসকলে ক'ব এইকাৰণে মই ক'ব বিচৰা নাছিলোঁ যিয়ে নহওক আপোনালোক সকলোলৈ আমি আজি ধন্যবাদ জনাইছোঁ যেনেকৈ স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহি আজি ইয়াত প্ৰমাণ কৰি দেখালে আৰু ইয়াত বিপিএফ নাই ইয়াত মানে ইউডিএফ মানে আৰু আজি ইউপিপিএলৰ ৰাজনীতি চলিছে 15 বছৰ বিভিন্ন ৰাজনীতি চলি যি ৰাজনীতিৰ সাধাৰণ ৰাইজৰ এক কিঞ্চিত লাভ নহ'ল এইকাৰণে ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে যোৱা 2015 পৰিৱৰ্তন বিচাৰিছিলে 2014 পৰিৱৰ্তন বিচাৰিছিলে কিন্তু ৰাইজে যেনেকৈ বিচাৰিছে তেনেকৈ পৰিৱৰ্তন কৰিব নোৱাৰিলে আৰু এইকাৰণে এইবাৰ পুনৰ মাৰবাৰ নিশ্চয় হৈছে এইবাৰ আমি পৰিৱৰ্তন আনিমে আৰু আমি বিশ্বাসেৰে ক'ব লাগিব পৰিৱৰ্তন হ'বলে আজি সবে গম পাইছে 17 বছৰ হাজাৰমান বিপিএফৰ শাসন না আইৱা ঘৰ এটা ভাল পাইছে না টয়লেট এটা ভাল পাইছে না ৰাইজৰ উন্নতিৰ কাৰণে কি কৰিছে গৰীব মানুহৰ কাৰণে কি কৰিছে গোটেই টকা খাই পেলাই নিজৰ মানে সম্পত্তি বাঢ়াই ল'লে ৰাইজৰ কাৰণে একো নকৰিলে আমি কি বিচাৰিছো 1 নম্বৰ শান্তি 2 নম্বৰ নিৰাপত্তা 3 নম্বৰ আমি বিচাৰিছো উন্নতি সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়ন আৰু উন্নতি না তেখেতসকলে আজি শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাত সফল হৈছে না তেখেতসকলে আজি ভাতৃত্ববোধ ৰাখিব পাৰিছে আজি অতি দুৰ্ভাগ্যজনক কথা আপোনালোকক কাটিব মাৰিব খেদিব যোৱা সময়ত 15 বছৰৰ যিখিনি হিংসা হৈছে ইয়াৰ জবাবটো আপুনিও দিব লাগিব কাৰণ ইয়াত শাসন আপুনিও কৰি আছে ইয়াৰ জবাবটো আপুনি দিব লাগিব যোৱা 15 বছৰে কিয় হিংসা হ'ল এই অঞ্চলত আজি তেখেতসকলে এই হীৰা সৰণীয়া ডাঙৰীয়াই কৈছে মই সাংসদ হ'লে ইয়াৰ পৰা আমি মানে বিটিচিৰ গাঁও গঠন কৰিম বিটিচি মাৰিব কাটিব বদলে মানে মাৰিব কাটিব উন্নয়নৰ একো আঁচনি নাই আজি 25 কোটি টকা তেখেতৰ এমপি ট্ৰেক্টৰৰ নাম্বাৰটো ইয়ামাৰ মটৰচাইকেলৰ নাম্বাৰ দিছে হিৰো হণ্ডাৰ নাম্বাৰ দিছে বিটিচি সেক্ৰেটাৰীৰ নাম্বাৰটো দিছে ইটো বোলে ট্ৰেক্টৰ গোটেই পইচা ওলাই খাইছে 100 কোটি টকাৰ আঁঠুৱা কম্বল চাপ্লাই দিছে কিমান একো নকৰিলে তেখেতসকলে সেইকাৰণে আজি ৰাইজে পৰিৱৰ্তন বিচাৰিছে অনাগত ৰাইজে 5 বছৰ আগতে পৰিৱৰ্তন বিচাৰি হিয়া মাত নামাতিলে এজন সাংসদ হ'ব লাগিছে আৰু বড়োসকলক যেনেকৈ হিংসক কৰি তেখেতে প্ৰতিষ্ঠা কৰিব বিচাৰিছে আপুনি কি কৰিছিলে আপুনিওতো আলফা আছিলে চাইলেণ্ডাৰ কেতিয়া কৰিলে আমি নাজানো আৰু আলফা কি